मारै होनांगौ सिनायाखै दाबो बेखौनो गिबियाव माबा ओमफ्राय होबाय ओमफ्राय बेखौ ओरैखौनो ओरैनो मार्चनाव सोंगोन ना बे स्पिड होखानाय मोनदां नै खुला हराबा सासे फैगोन बाहाय खुला हरग्रा लासै लासैलै मेरला टाइम लासै लासै नायनो नङा ना जोंनो बे अपेनिंखौल' जोंनो होदो मानो गोलोमखो नोङो मानो गोलोमखो दे रावबो गोलोमाखै मानोबा नार्भास जादों दे माबाया खेबनाया मोननाय नङा ना खेबनाया मोननाय नङा बाहाय बानायनांगोन नामखौ आं लिरनोसै दे नामखौबो लिरनो सासे मानसियानो फटाफट दे लिरबाय था सासेयानो दे माबा खालामदो दे आदा थुदोल' बेखौल' जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि बुंनिबोफोर खौसेजा बड'लेण्ड सोरजिनो खौसेजा बिमाजों होदो सेंग्रा सिख्ला जांख्रिखां बड'लेण्ड सोरजिनो जांख्रिखां जाबायलै ए नांगौ दख'नाफोरनि मोनसे गुरै खावलायनाय जायजों नोंथांमोनहा गुलिनिफ्राय आखाइनिफ्राय जे सेम्पोलखौ हगोन बेनिखौ बख'नाय जायखौ एक्सपार्ट लाबोदों बिसोरखौ जाहाथे टेबोलाव बसायनानै दोनो बेनि थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दख'ना फावफोरनि मोनसे गुरै खावलायनाय थाथाव होदो दे बिथांमोना जाय एक्सपार्टखौ लाबोदोंमोन बिथांमोनखौ टेबोलाव दोननो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय डाइरेक्ट बिमायावसो डाइरेक्ट बिमायाव होगोन जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि बड'लेण्डखौ नांथारगौ बड'लेण्डब्लाबो जों जिराया बड'लेण्डब्लाबो जों जिरायदोब्रा बड'लेण्डखौ जोंनो नांथारगौ बड'लेण्डआ जोंनि मोनथायखा बड'लेण्डआ जोंनि मोनथायखा बड'लेण्डब्लाबो जों जिराया बड'लेण्ड हले कान्टनो बड'लेण्ड हले कान्टनो Lucky boy, lucky boy. Puro amak lucky boy. Puro amak lucky boy. Puro hamisah ye. Puro hamisah ye. Puro hamisah ye. Hamisah ye Budolland menabat jam राननानै थाजायोमोन नैबावबो थागोन दख'ना फारसेनि मोनसे खावलायहरनाय जायफोर माने बे सिगनेचारनि लिड खालामबाय थादों दख'ना फारसेया बेवहाय सिरियाल नाम्बारखौ होथ'नो नाङा सिरियाल नाम्बारखौ जों उनाव बसायनानै होगोन
मानो होनबा मोनफ्रोमबो जायगायावनो टेबोलाव आलादा आलादा सिरियाल नाम्बार बसायोबा गोरोबलायनाय जागोन बेनिखायनो सिरियाल नाम्बारखौ बसायथ'नो नाङा Amat lagi boy, lagi boy, lagi boy, lagi boy.